जों नुखा त्रिपुरासानि मानथा अधिकारनि बागै होनक्ला रजागिया काजे चिनि बुबाग्राबो ताबो फाइट खाइ दङ त्रिपुरासानि बागै नाराव नुखाना एन्जेल चाकमा चिनि त्रिपुरासानि एमबिए परि दङ देरादुनो तिनियो साकुबाय बुथारजाबो सुजागै तिनियो अब देरादुन गभर्नमेंट केस पर्यन्त फाइल खाइ जागिया जे समयो चिनि महाराज फेसबुक लाइव फायै सारा इंडिया न जानायखा एवं सॉरी बिनि बिबिजो चिनि एमपी बभुन खलायै लगे लगे एफआईआर माखलायने हनि जखन साका बिनि बफासहा थाङै लगे लगे एफआईआर उमजौ काजे अबनि बागैनो चिनि महाराज साउ थानसा मातंनाय थानसा तंखायसे चिनि अधिकार माननाय नाराव नुखाना सीए जखन आंदोलन खायका थारा त्रिपुरा राज्यको बांग्लादेश त्रिपुरा रन तबय त्रिपुरा राज्यको एडिसी एलाका हইতে सारा जेनारेल एलाका गो गुरुंनि दफानो दानानि बागै कायसा परिकल्पना खायजा जोंबो नुखा हाजार हाजार लाख लाख बर इरो हाबै त्रिपुरा राज्यनो ध्वंस खायनाय त्रिपुरा सानि कोनो अस्तित्व तंगला अबहायके खायनानि बागै सिस्टेम खायका काजे असमयो डीएसएफ नि नेतृत्वे चिनि महाराजनि नेतृत्वे जों जबाख्लायका बुजागो माधवबारी खुमलुं गानागो बे समयो खुमलुं गानागो आंदोलन खायका जबाख्लायका असमयो चीफ मिनिस्टर त्रिपुरा गवर्नमेंट विप्लव देवनि नेतृत्वे बीजेपी नि नेतृत्वे त्रिपुरा सानो गुलिकंमा सिमिया जखन माधवबारी निसिनि जीबी हॉस्पिटल लाङै थां असमया लामा कासुबै पर्यन्त बुखा चिनि त्रिपुरा सानो अबनि प्रतिबाद खायनानि थाङै सारा त्रिपुरा सा एगङै जखन जबाख्लायका असमयो स्टेट गवर्नमेंट चिनि त्रिपुरा सानि बागै मुंसारो दिया किन्तु एडिसिओ जों हापाङाव फायमानि परे जारा गुलि चालजा ब्रानो जों चाकरि रेखा काजे त्रिपुरा सानि बागै साबो सामुंतां अब जों मा बुजिनाय अधिकारनि बागै साबो फाइट खालाय जों अब मा बुजिनाय काजे दिनियो नाराव नुखाना चिनि जारा ब्रैरो स्टुडेंट दंनाय दिनियो आगरतला फरिनायरो विभिन्न भाबे चिनि त्रिपुरा सा ब्रैनो रंफ्रे संफ्रे खायनानि बागै चाइतबो दंमानि बो अनलाइनआव जों नुखा लगे लगे बुबाग्रा लाइभ फायै सावै चिनि वाइटीएफ टीडब्ल्यूएफ जखन जबा खायका लगे लगे अरेस्ट खायजाका अबनो चिनि थानसानि पावार चिनि बुबाग्रा ताकु साइतगु थानसा तंग दिनि अधिकार न रय कलांनाय थानसा तंग दिनि अधिकार न माननाय थानसा करेंक्ला बुइनि दफा नन थंनाय गोबां मासु नुखा जे समय सीए आंदोलन खाय असमय विश्वजित देबबर्मन कथां कथां सै मुसुहायके बुथारका किन्तु अपने कोनो जस्टिस मालिया जों आंदोलन खायका जों जबा खायका तारपरबो जस्टिस नि बागै फाइट खायतानियो गोबां मा बर लगे रमानि बागै थानसा रमानि बागै बिनि आसामी पर्यन्त रमजाखा आजे थानसा जुदि करेंक्ला चिनि त्रिपुरा सानि भ्यालु चिनि पशु हायके पशु निस्लायसे खाराब होय थांनाय कारण चिनि जनसंख्या चिनि पपुलेशन द्रग कमी दङ नाराव नुखाना सात मुरा बिलोनियागो वानसा फायै नोक ताङै दङ सिटिजेनशिप मानखा बरनि सिटिजेनशिप मान गभर्नमेंट साबो चालबाय दं बीजेपी सरकार चालबाय दं जों सिनि नांनाय आधार कार्ड ग्रै अथच भोटार आईडी कार्ड दङ सिटिजेनशिप दङ साबो सनामै रावबो जों मा बुजिनाय अबाहायकेनो बायरानि गोबां मा बर त्रिपुरा हास्तायाव हाबै चिनि त्रिपुरा सा एलाका जे एडिसी एलाका दंनाय अ एडिसी एलाकानो दखल खायनानि सुरु खायका तिनि एडिसी दङ एडिसी एलाकागो कोनो नन जेनारेल एलाकानि बर तिनियो हाबै माया जागा प्राइमिया जागागो दंमै माया अबने एडिसी नि रुल अथच अ रुल न बिआईनि भाबे गोबां मा त्रिपुरा सा एलाकागो बुइनि दफा हाबै दङ अब जों मा बुजिनाय अबनि बागैनो जों आंदोलन
अबनि बागैनो जों दिनै दफा मोथांनायनि बागै जों आन्दोलन जों मा खालायो नारा नुखाना बिश्रामगन्जग जेनारेल सिनामनानि बागै नगर पन्चायत सिनामनानि बागै चाइतोखा अथच कोनो नोटिस कोनो इनफरमेशन जिनि एडिसि गभर्नमेन्ट रजागिया अधीन जमा खालायमानि बिसिंतै आन्दोलन खालायमानि बिसिंतै एडिसि एलाकानो नरक जेनारेल खालायमागलाखनि যখন जमा खालायका लगे लगे ताबो स्टाफ मइदो कमिटी खाजाका अब एकमात्र सम्भव जिनि त्रिपुरा थानसानि बागै त्रिपुरा मथा दंमानि बागै त्रिपुरा मथा जुदि क्रिहिंकाय दिनियो अमहाय जागारंग जत सेगै नाजाखामो अबनि बागै जों मा बुजिनाय त्रिपुरा सानि अधिकारनि बागै लड़ाई संग्राम साबो खालायतो दिनि आरो मा बुजिनाय जिनि लैंग्वेज न तयै जों कक्सागो जिनि लैंग्वेज न जों बु स्क्रिप्ट बाय सैनाय अबनि अधिकार साबनि यागो त्रिपुरा सानि यागोनि नांनाय जिनि चराय राखसियो बु अक्षर बाय बु लैंग्वेज बाय आं सैनाय दिनियो अ जागा पर्यन्त जिनि राइट करिखा दिनियो मानिक साहा दे सानाय जोंनो जे नरकनि स्क्रिप्ट विदेशी स्क्रिप्ट बाय नरक सैमागला अब कि मानिक साहा दे सानाय बिनि तो अधिकार ना जिनि त्रिपुरा सानि अधिकार जिनि कौनो जों बु लैंग्वेज बाय बु स्क्रिप्ट बाय सैनाय काजे जों मा बुजिनाय दिनियो अथच मानिक साहा निजे ट्रेननि 2022 दिनियो रोमान स्क्रिप्ट बाय सयै बिनि फेसबुकआव पोस्ट खायो जतना ट्रेननि खाका हामबाय हनि बु स्क्रिप्ट बाय सय दिनियो रोमान स्क्रिप्ट बाय सय जागो दिनि बिनि साबुतै दंनाय गोबां मा एमपि दंनाय ब्राउनि साबुतै पुरा परि इंग्लिश मीडियम स्कुलाव पढियो अथच जिनि त्रिपुरा सानके बुका सानामनि नायो जोंखाय जों रोमान स्क्रिप्ट बाय सयनियापो विदेशी लैंग्वेज ओंखाय बिनि सारा त्रिपुरा राज्यगो जे ऑफिस चलितो मानि बु स्क्रिप्ट बाय चलितो खालायदिबा बांला स्क्रिप्ट बाय खालायनिया हे रोमान स्क्रिप्ट बाय न प्रत्येकटा इंग्लिश बाय न इंग्लिश कक बाय सयै प्रत्येकटा आइन विधानसभा आइन पास मानि सुप्रीम कोर्ट हইতে शुरू खालायै समस्त धरনের डिपार्टमेन्ट तिनियो रोमान स्क्रिप्ट बाय सुइजागो रोमान स्क्रिप्ट बाय साजागो इंग्लिश कक बाय साजागो अथच ब्राउनि बागै प्रॉब्लेम करे त्रिपुरा सानि बागै के प्रॉब्लेम तिनियो जनरल एलाका सिनामनि थांका बिश्रामगंजगो तामसा एडिसि नि कोनो बाउंडार करे एडिसि नि बाउंडार करे मानो किन्तु जनरल तो बाउंडार तो हमले नोंला बाउंडार बारै तानि एडिसि हाबनानि काजे जों मा बुजिनाय त्रिपुरा साना थकमा अनेक बছর थकका ताबक त्रिपुरा सा शिक्षित त्रिपुरा सामखा एवं ताबक सिउ त्रिपुरा सारा बिनि अधिकारनि बागै फाइट खालायमाओ बिनि अधिकारनि बागै तिनि आन्दोलन खालायमाओ तिनि आन्दोलन खालायकाबो जों गुलिखौ ककथों बोसोर कंनाय ककदि किन्तु त्रिपुरा सा ताबो आचुबै दंला नि सिउ अबनि एवं आं तिनि सानै बुसुमो जिनि बुमाग्रा नायो जिनि जे डिमान्ड शुधुमात्र त्रिपुरा सानि डिमान्डया सारा नोटिसनि डिमान्ड खालायनानि बागै नोटिस 1 खालायनानि बागै ताबो जिनि बुबाग्रा बसासा एवं सारा नोटिस न 1 नोटिस नामै जिनि त्रिपुरा सानि अधिकार सिमिया सारा नोटिसनि डिमान्ड न जों सानलायनाय नरानुखाना गोबां नेता दङ बीजेपी नि नेता जिनि त्रिपुरा सा नेता माने बीजेपी नि कोनो दिन त्रिपुरा सानि बागै कक सालिया तामसाका विकास देवबर्मा तामसाका साइदेमान दारा नाकि बीजेपी नि ऊपर आक्रमण खालायनाय बरंनो ताव कुकुर हेके खोगनाय नि सायाव जों बरंनो तिनि जवाब रनि मुसुमो त्रिपुरा साना ऊपर आक्रमण जे दिन खालायनाय त्रिपुरा सा चुप दंला त्रिपुरा सा आचुबै दंला त्रिपुरा सा सियो त्रिपुरा सा फाइट खालायनो रोंगो काजे आं सानि मुसुमो बिपिन देवबर्मा तामसाका नखरा दे मांखा जारा सोशल मीडिया दं नरखनाय मानो नुगै मानो बीजेपी नि बागै नाकि जान रुनायफो बीजेपी नि बागै नाकि प्राण रुमानफो बीजेपी नि बागै नाकि चबा खालाय मानफो एडिसियो नाकि बीजेपी नि दखल खालायनायफो अबदे बिनि क त्रिपुरा सानि बागै चबा खालायनाय त्रिपुरा सानि बागै जान रुनाय हिनि बल सामैया आजे अबनो जों मा बुजिनाय थाबसा
Ciri bubagra cimisi sao tiprasani bagai nangkayang coba khainai nangkayang theinai nangkayang guli janai nangkayang bujagai theinai tabu tiprasani adhikar ni bagai ang fight khainai ini ciri bubagra cimisi samano BJP netara konodin samaya BJP netara nang nukha এবং সিপিএম নেতারা কোনদিন সামানি নুকিয়া তিপ্রাসানি অধিকারনি বাগে আং ফাইট খাইতেও তিপ্রাসানি অধিকারনি বাগে আং নাইনাই তিপ্রাসানি বাগে আং চবা খাইনাই হনে কোনদিন ছাইয়া শুধুমাত্র তিপ্রা মথা সিমিসে তিপ্রাসানি অধিকারনি বাগে তিপ্রাসা দফানি বাগে সামুং তাঙই দङ খাজান দাহুতে বুকুরাव